जोंहा थाइजौ फिथाइ जानो नागिरदों। उन्दैया जा मोजां हानखायो। बिसोरो नै जोंनाव जोंनाव खामानि मावफैदों। मावफैदों साब्रैबो गय फुलि गायस्लायनो दाखालिनि गय नागिरदों फुलिखौहाय बहाय गायस्लायनो नागिरदों जा गाजा गोजा हाग्रा थांलाबायो गारहोदों आरो उन्दैफ्रा जा फिफांखौहाय मिनिथाव बाबाबो रायज्लायखायो। दाउआबो नैलाय माबायदि आदार नागिरनानै जागासिनो। आयौ थाइजौखौसो दंबावो जा गिदिर गिदिर थायदों थाइजौआ। दाखु बारियाव लगायनोसो जानाय लागोन बियो गयजों जावखुनायावसो बानायदों। थाइजौ फिथाइखौ सोंबाय गावसिनि भाषाफ्राखौ फोरोंनानैहाय एकदम खिन्थाथाराब्रा बिसोरो ओरै गावस्रा मिनिलायबाय थाबायसो जानो एकदम लाजाखाया उन्दैफोराहाय मिनिनानै जाबावला ओमफ्राय गावस्रालाय सोंनायखौनो तारातारि काम कर दी जा बुरजा बुरजाखा